फोथार बारियाव दसे बेरायफैदों लोगोफोर नै माइ नायफैदो जोङो माइया मोनबाय नै सान्दुं दुंबा हाजासिगोन लोगोफोर गोमो जाजोब्बाय नै मोनजोब्बाय आरो इयाव माथो खावसे लिमखाबाय दिनै हरनि बारजों सेस लिमजोब्बाय लोगोफोरनि माइया हानोदा टाइम लासिगोन एसे सान्दुं दुंबानो हाजासिगोन जोंहानि माइया नै खेनसेनो हाजिरा होनानै हानोसै नै लेमजोब्बाय खावसे बारजों ओरैनो मोनथ'वाखै नैबे रन्जनाया मोनग्रोजोब्बाय नै गोमोन जाजोब्बाय सान्दुं दुंबा मा लाबोदो लोगोफोर नोंसोर नायनो माने जोंहानि माइयाव ओरैबायदि एन्जर माने अरफायो माइ बिजौखौ नै मा होनो इखौ फान माने खल लाबोदों आङो फान सानो एन्जरखौ आं सायो लोगोफोर बिदिनो एन्जराबो जा गिदिर गिदिर मोनखायो मालाबा मानै मालाबा मासे बिदिनो नांबाय थायो आरो गोबाव गोबावजों दसे बेखौनो बेरायथावथाव फोथार बारियाव एन्जर साना थांनो होननानै फोथाराव फैदों आङो दैफोराबो माने ओरैबायदि बरथि जाजोबना दंखायो नै इयो जानजिसे जायो बे दैया दहलानि दैया दा मोननांगौबाथाय दैयाव गासोमनासो हानांसिगोन बायदि मोनबाय जों देखाय ओरैबायदि खस्थ' जायो सेमोन असमोन खेबसे बिदिनो दान्दा गायनानैसो लामनांदो जोङो जि खस्थ' माइखौ हायै हायै बोरियाव बोखां बोखां दान्दा गायनांदो देग्लायबो बिदिनो महर लाफिनबाय नैबे जाथ'वाखै आरो ओमफ्राय सान्दुं दुंबा बै रन्जना खिनिया हाजासिगोन जोंहाना ओइ गोमोन गोमोन नुनाया आरो ओइ गोमोन नुनाया इयो डाइरेक्ट थ्रु ओरै 8 बिगासो जागोन नामा 8 बिगा मोनखासिगोन लोगोफोर जोंहानि माइया दाना आं एन्जर गुदुं नागिरनोसै आरो